आगोलाव बे बाबुआ थाबायनो हायाखै मोजां दे ओमफ्राय रुदायाबो एसे दुरबल जादोंमोन ना दाथ' मथा मथि 80% नि बांसिन साबसिनाव फैबाय ना बे बाबू आपका कैसा था पहले हाँ चल नहीं पाता था अभी चल के दिखाओ तो थोड़ा अभी चल सकता है ना थोड़ा थोड़ा हाँ नहीं गिरेगा बहुत अच्छा है बाबू अभी कैसा है आप अभी कैसा है अभी तो थोड़ा हाँ सही महसूस हाँ सही महसूस कर रहा है बाप रे आपका हिंदी भी तो बहुत अच्छा है आपका हिंदी अभी बोल भी पा रहा है ठीक से ना ठीक है बहुत बढ़िया आपका दर्द भी था ना पहले अभी दर्द अच्छा हुआ बढ़िया बढ़िया ठीक है बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों बेनो जादों जाहैबाय जिथुनाखि आइला बङाइगावनि खोलाहा थानाय आयुर्वेदिक मुलि हरग्रा नन्दि आयुर्वेदिक स्टोर बियो 21 तारिख 22 तारिख 23 तारिखसिमा थानाय नङा नाथायब्ला बिनि हरग्रा सासे बियो थागोन आरो स्टोरा थागोन दा सोरबाफोर मुलि लांफैनो गोसोब्ला लांफैनो हागोन किन्तु सारखौ लोगो मोननाय नङा आरो दा सारा सानथामनि हाबाफारि लानानै गुबुनावहाय थांगोन आरो दा फंबाय नोंनि चेनेलावहाय एसे मिथिहोहर जाहाथे गुबुनफ्रा फैनानै आन्दायलाबायफैया होनना बुंनायलाय दा बे हिसाबैनो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय खोन्थाहरगोन ओमफ्राय बेजों लोगोसे गावबो भिडिअ खालामना हरखादों ओमफ्राय सोरबाफोर गावखौ लोगो लानो गोसोब्ला होजोंनो लोगो लानो हागोन ओमफ्राय मुलिफोरखौबो माने गाव अलरेडि लांफानाय जागोन आरो दा बेखिनिखौनो मेसेज हरनो थोनायलाय आं खोन्थाहरनाय जाहैबाय आरोखि नायलांनो हागोन गाबोननिफ्राय आं 21 तारिखनिफ्राय 23 तारिखसिम बे स्टोराव थाया स्टोरा खुला जागोन बे मेमा थागोन मेमा मुलि हरगोन किन्तु आंखौ मोननाय नङा मेरला मानसि आंखौ लिंहरदों आरोखि हामनाया जायगायाव आं फेन्सेसि हरगोन बेनि थाखाय गाबोन माने थांगासिनो दं आं उदालगुरि ओमफ्राय रौता ओमफ्राय तामुलपुर राङापारा तो गोबां मानसि आंनि थाखाय वेट खालामगासिनो दं नोंसोरखौ आं बेनि भिडिअनि गेजेराव माने बेखौ बुंनो नागिरदों आंनाथ' मेरला पेसेन्ट दंना बे लामायाव नोंसोरनि मुलि जोब्बायबा आंजों कन्टाक्ट खालाम बा गोदान पेसेन्ट दंबा मुलि नांगौबा आंजों कन्टाक्ट खालाम आं बे लामायाव थांगासिनो दं आं अरुणाचलसिम थांगोन मैया फुङाव ओंखारगोन आं बङाइगावनिफ्राय तो नोंसोरखौ बे मेसेज हरबाय भिडिअनि गेजेराव